लोगोफोर दा आं सिमला फारसे थांनो ओंखारदों। दिनै जोंनि फुंखा थुनलाइयारि गौथुमा आबुङै बोसोर जासिगोन। बेखायनो फिसाहैब्लाबो गायसनथाइ सान फालिनो आखायाव लादों। बे समाव थासारियाबो जोबोर गाज्रि। बेखायनो देग्लायो गिदिर खुंनो हानाय नङा, फिसायैनो आगारहरनांसिगोन। अब्लाबो मावनो गोनां खामानिखौ जों मावनांसिगोन। थांनाय बोसोरनि बादिनो देग्लायबो थामथि बिसान फुंखा खुगा लाइसि बेखेवनो आखायाव लादों। बे खाबुआवनो आंबो आंनि पार्सनेल बिजाब गांसे आर'नाइ बेखौ दिनै बेखेवसारगोन। दा आं गंसे दखानाव फ्लेक्स लांफानो नागिरदों, बिगुमाया फैथ'वाखै। बेखायनो बेयाव दान्दिसे जिरायबाय आं, गोबावानो जाफैबाय। थाब थांनांगौमोन, नाथाय बिथाङा दासिमबो मोनफैथ'वाखै। दान्दिसे उनाव आं सिमला फारसे रवाना होगोन। दा जों मोनफैबाय गुदि बर' थुनलाइ आफादनि मावख'आव। बे समाव फुंखा थुनलाइयारि गौथुमनि फिरफिला बिरहोनाय नुथाय। लोगो लोगो हाबाफारिखौ जागायबाय लोगोफोर। थासारियाबो गाज्रि। बे समाव आलासिफोरखौ सिनायथि होदों। फारि फारि सिनायथि होदों। थामथि बिसान फुंखा खुगा लाइसिखौ बेखेवनो थाखाय माननि आलासि महरै दैमासा ब्रह्म बिथांखौ लेंहरनानै लाबोनाय जादोंमोन। दा बिथाङा जोंनि लाइसिखौ बेखेवनानै होबाय। बे सुजुगावनो आंबो आंनि सोरजि गांसे आर'नाइ बिजाबखौ मानगोनां पुर्ण ब्रह्म सारनि आखाइजों बेखेवनाय जाबाय। पुर्ण ब्रह्म सारा फंनैसो बिबुंथि लाखिदों। बा प्रफुआ दांख्लायथारदों सारिगामा। लोगोफोर थाइजौ गोमोन दायो जागोन जों बेखौ। नै जोंहा प्रफुआ मोसादों। बे समाव टि ब्रेक खालामदों। बयबो मुखुब जानायाव लोंनायाव।
प्रफुआ जोंहा गय खाबाराथार खान्थाव गय फाथै लादों। नै थाइजौआ बाल्थिंसे। हाबाफारिया सोलिगासिनो दं। नैथि गायसननाय सान फालिथायजों लोब्बा लाखिनानै थांनाय 30 मेनिफ्राय 8 जुनसिम अनलाइन खन्थाइ बादायलायनाय होनाय जादोंमोन। बेयाव 7 देरहागिरि बिथांमोनखौ लाखिनाय जादोंमोन। सेथि, नैथियाव 2, थामथियाव 2, गासै 7। देरहागिरि बिथांमोनखौ गांफा गांफा आर'नाइ फालिजों बरायनाय नुथाय, गांफा गांफा सार्टिफिकेट, थामथि बिसान फुंखा लाइसि, लोगोसेयैनो मानगोनां पुर्ण ब्रह्म, मेंरोङै बर' आरो आंनि सोरजि बिजाबखौ गांफा गांफा बावहरनाय जादों। फैयै फैयै बान्था गथायनाय हाबाफारियाबो थुंगेनायनि लामायाव लोगोफोर। जोंहा फंबाया केमेरा लानायाव जोबोर मुखुब। नै बिथाङा, आं बाइक रोङा नालाय, खारगोनल' हायो, बेखायनो आं बेखौ गोजान लामा सालायनायखाय लांफादों। लोगोफोर, थाइजौ गोमोन, जा गोथावखा, सान्दुं गोसाजों खहाबदों। गोबां फिसा फिसा बुस्थु जाबाय जों दिनै। गय फाथै, नै जोंहानि फंबाया बेखौ लांफादों आं दिनै, बाइक रोङाना। प्रफुआ नै गल्ला रोसि रानदों सान्दुं गोसानि। वाह, सारा केमेरामेन जादों।